बेरामि फिसानि थाखाय राहा गैयै गंसे निखावरि नखरा रायजो राजानिफ्राय मदद हास्थायदों। चिरां थुक्राझार। उन्दै बैसोनि समा गेलेनानै रंजानाय सम। जाय समाव सासे गथ'आ गुबुन गथ'फोरजों गेलेबायनांगौमोन, बे समावनो नैबे गथ'आ देहा फाहामसालिनि आलासिसो जानो गोनां जादों। मुङा बिजितसाद बसुमतारी, गामि 1 नं बुरि जाहार, चिरां थुक्राझार। नंगौ नायगिरि नोंथांमोन, दुखुनांथावदि चिरां जिल्लानि थुक्राझार भिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय 1 नं बुरि जाहार गामिनि थागिबि मुस्रि जनास बसुमतारी आरो मुस्रिमा सुमित्रा बसुमतारीनि 6 बोसोरल' बैसोनि आंगो फिसाज्ला बिजितसाद बसुमतारीया मिथिनो मोनै बेरामजों 3 बोसोर सिगांनिफ्रायनो भुगिना देहा फाहामसालि आरो बिसिनानि लोगो जानो गोनां जादों। बेयो आंनि फिसौजायो। बियो 3 बोसोरनि सिगां जेबो गैयामोन। ओमफ्राय 3 बोसोरनि उनावहाय बियो सिगां गोदोनावहाय गांगोथि बायदि जाग्रोदों। ओमफ्राय बेनो एरनानै ओमफ्राय मा जामारदों, सिगां प्लास्टार होदोंमोन, प्लास्टाराबो नाखाफिनो। ओमफ्राय नाखानानै बे जेबो जाथारले होननानै लवार आसामाव लांदों। लवार आसामाव सप्तासे दोनहैदों। ओमफ्राय बेमाराखौ मोनाखै। बिनि उनावहाय आरो मा जामारदों होननानै बिजु डाक्टारनो दिन्थिबाय। बिजु डाक्टाराबो जेबो बेमारखौ मोनाखिसै। ओमफ्राय बिनि उनाव आरो सुवागतनाव लांबाय। सुवागतनावबो बेमारखौ मोनाखिसै। आगस्टिनाव लांबाय। आगस्टिनावबो मोनाखिसै। काजलगाव हस्पिटालाव लांबाय। काजलगावबो जेबो बेमारा मोनाखिसै। दुखुनांथावनासिन बाथ्राया बेसोदि बिजितसाद बसुमतारीखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरिनियाव फाहामथाय होनो थांनायाव गोरिब नखरहा जा धोन सम्पति दङमोन, गासैबो जोबस्रांलांजोब्बाय। ओमफ्राय आरो सरकारनि बेंटलावहाय आरो दिन्थिहैबावबाय। बेवहाय मा बुंदों जाहैबाय, केन्सार होनना बुंदों। ओमफ्राय केन्सारनि मुलि होबाय, बेवबो जेबो जायाखिसै। ओमफ्राय दानिया गायालिनि दारुवा होबाय, दारुवाबो जेबो जायाखिसै। 3 4 रजा हमबाय, बेबो जेबो खामानियानो जायाखिसै। ओमफ्राय जेबो जाथारबावले होननानै आमथिखा मस्ला डाक्टारनाव लांबाय। मस्ला डाक्टारा बुंहरबाय, बेखौहाय सिलिगुरि लांदो, सिलिगुरि नङाला हामले होननानै बुंदों। ओमफ्राय दा मा राहाबाव जेबो गैले। फांग्रुं फांग्रा मोसौ दंमोन, मोसौ फानबाय, हा दंमोन, हा फानबाय। नाथाय दिनैसिमबो बेरामा एसेबो साबसिनाव फैयाखिसै। बेनिखायनो बिजितसाद बसुमतारीनि बिबौआ दानि सोरखार आरो रायजो राजाफोरनाव मददनि थाखाय आखाइ फोलावदों। नखरनि रां थुमलाइनि गुदि खिथा बेंक SBI। एकाउन्ट हल्डारनि मुं मुस्रिमा नेमस्रि बसुमतारी। एकाउन्ट नं 3810262767। IFSC SBIN 0007171। फन नम्बर 9707644438। नोंथांमोननि राङारि मददखौ दाबावसो मख'नाय एकाउन्ट नम्बराव हरनो हागोन। जेबो उपायानो गैया। दा बेनिहाय दानि सरकार गोदानावहाय एसे आसा थादों, अनसुंथाइ एसे हागोन नामा हरनोहाय होननानैहाय राहा गैयिनि थाखायहाय आं खावलायनाय थाबाय। बेनि उसुबिदाया माने थुखो गां मोनो, ओमफ्राय जानो हायानो, ओमफ्राय उथुमायनि नामाव सायो होनना बुंबाय थायो बे बिसौआ। माने गां मोनो जाहैदों थुखोनो, ओमफ्राय बिखा गाथिनो थुखोजोबो। ओमफ्राय हरावहाय उन्दुनोनो हाया। आइखां बायखां जाब्रबबायो। ओमफ्राय दान्दिसे हामो बायदिबो जायो। ओमफ्राय हामखुथायाबो मुलि होलाबो जेबो खामानिया होआ। सिकित्सानि थाखायहाय दानि सरकार गोदानावहाय एसे मोनो खोमा होनना आसा खावलायनाय थाबाय आरो रायजो राजाफोरा अननानै हरनो खोमा होननानै आसा खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि फाग्ला दैमानि सायाव लुफुंनाय दालाङा दिनै आबुं महर मोननायाव रायजो राजाफोरा गोजोन मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2016 मायथाइयाव सोरखारा मावनो लानाय खामानिया दिनै आबुं महर मोननायाव रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। रायखांनो गोनां खोथाया बेनोदि जाय जायगायाव दालांखौ लुफुंबाय बे जायगायाव गोदो औवानिसो दालां दङमोन।
गोलाव सम ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरा औवानि दालांजों बारनानै फरायसालियाव थांनो गोनां जायोमोन, जायनि जाहोनाव स्कुल कलेजाव फरायनायखौ गोबाङानो गारनो गोनां जादोंमोन। मोनसेल' जाहोननि थाखाय दि बेवहाय दालाङा औवानिमोन, थांलाय फैलायाव जोबोद जेंनामोन। दिनै बे दालाङा जाफुंसारबाय। मख'नो गोनांदि सोरखारनि अननायजों मोनफुंनो हानानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों ओनसोलनि थागिबिफोरा। আমার এই দলংটো হৈ গ'ল, এই দলংটো হোৱাত আপনি কি নিচিনা পাইছে মনটো? মনটো ভালো লাগছি, শান্তি লাগছি আর দলং হওয়ার কারণে। দলং হওয়ার কারণে আৰু ভাল হল আর আহা যাহা বিরাট দিগদার হয়ে আছিল। হয় নাকি? এতিয়া ভাল হ'ল? ভাল হৈছে। কাৰণে ভাল হৈছে না? ভাল। बाक्सा दैमुगुरिनिफ्राय कामेश्वर नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बावैसो चिराङाव आसाम सोरखारा कभिड-19आव फिसाय थैजानाय आइजोफोरनो 2.5 लाख रांनि चेक राननानै होनायाव मोनगिरि आइजोफोरा गोजोन मोननाय फोरमायदों। बे खोथाया सोराङाव फैयो जेब्ला आसामनि दानाय लुनायनि मन्थ्रि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा चिराङाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों कभिड-19आव फिसाय थैजानाय आइजोफोरनो 2.5 लाख रांहै चेक राननानै होनाय बुब्लियाव सासे आइजोआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावनि गोजोन मोननायखौ फोरमायथिनाय समाव फारसेथिं बे दुखुनि समाव सरकारा सुबिदा होनायनि थाखाय गोबां आं खुसि जादों आरो रंजानाय मोनदों आरो दिनै जिउ गोमानानै थांबाय बिनि थाखाय फारसेथिं नायबा दुखु, फारसेथिं नायोबा ओरैहाय सरकारनिफ्राय सुबिदा मोननायनि थाखाय खुसि। बिनि थाखाय आङो धन्यबाद होयो इसोरखौ, हामबायसै। नाथाय अनसुंथाइ राङाखि माब्लाबा गावनि आंगोखौ लाबोफिननो हायो, बे माब्लाबो जानो हाया। आइजोनि फोरमायथिनायनिफ्राय बेयो रोखा जादों दि जुदिअ बिथाङा सोरखारनि 2.5 लाख रांखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों, थेवबो नैबे समाव बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायदों मानोना गावनि आंगो फिसायखौ थांनाय 2020 मायथाइनि आगस्ट दानाव खोमाना लानो गोनां जादोंमोन कभिड-19नि गाग्लोबनायाव। माब्ला रुंसारि जानायमोन? माला रुंसारि जानाया आगस्ट मासनि दाननि 3 थारिखआव जादों। थांनाय बोसोरनि बे माहायसो माहाय जादों जों मिथिया। तेजपुराव जेलानाखि बिब'खौ लोमजानो थांनायाव आबार खालामनो थांनायाव बेबायदि लोगो मोनहैदों बियो आरो जों बेखौ महरबो नुवाखै, मोखांबो नुवाखै। गोबां दुखु जादों जों रायलायनोबो मोनाखै। थैदोंल' होननानै जों मिथिगौ। बेनि थाखाय जों दिनैसिम बिनि दुखुखौ जों बावनो हाया। जों दुखु जायो आरो बिनि थाखाय। दा न'खरखौ माबायदि सालायनानै दं? न'खरखौनो आं बे खस्थ'जोंनो आं सलायनानै दं। आंहा फिसा सानै दं, आंहा बिहामजो आरो बिसौ सासे दं। आंहा दिनै बिसौखौ बियो नुलांदों। बिसौखौ नुलांदों, बियो मास मोननै लोगो मोनलांदों। गोबां दुखु। दिनै हांमा थालांदों, जों रायलायनो मोनाखै, महर मोखां नुलायाखै। दिनै न'आव फैयोबा आं बेखौ आबार खालामगौमोन, आं जोथोनै बेखौ जाहोगौ लोंहोगौमोन। दिनै आरो बिनि फबनायखौबो दिनै दस्रायावसो गारहैना दोनहैदों। आंखौ लांनायानो बावाखै, बिसोर लांनानै आंनो खिथाहैनायानो, आं नुहैनायानो बावाखै बेखौ नुनायानो। आं न'आव फबोबा बेसेबां आं बेखौ आदार होफैगौमोन, बेसेबां आं जोथोन खालामगौमोन। आंहा गोबां दुखु दङ बिनि थाखाय, दिनै नुयैनि थाखाय बेखौ दुखु थायो आंहा जेब्लायबो। बिनि थाखाय हाजासे हामबाय दिनै। गावनि फिसाखौ आरो लोगोसे न'खरखौ आइजोआ खुनुरोखोमै सामलायनायाव जोबोद जेंना मोनदोंमोन आरो गावनि बे जेंना मोननायखौ गाव फोरमायथिदों खौरांगिरिनि गेजेरजों। आरो नैबे दुखुनि समाव सोरखारा 2.5 लाख रां होनानै आइजोनि संसार सालायनायखौ इसे रेजें खालामना होनायनि थाखाय बिथाङा गोजोननाय मोननाय फोरमायदों। जे सरकारा 2.5 लाख होबाय, सरकारनि सायाव मा? सरकारा 2.5 लाख होबाय। सरकारानो आं जेबो सरकारखौ होगोन होननानै आं मिथियामोन। आं मोनगोनखौनो आं जेबो सानाखैमोन। दा बुंदों मानसिफ्रा डिसि अफिसाव खबर लाहैदो होननानै बुंदों आरो डिसि अफिसाव खबर लानो होननायाव दहाय सासे सेंग्रा बुंहैनायाव आं सानदों खबर लानो होननायाव सासे बे समर होननाया लेंहरबाय, आब'आ नोंसिनि खामानिया जाबाय होननानै लेंहरबाय आरो मैया हरावनो आरो मण्डलाबो बुंहरबाय, लेखा फिसा हरबाय डिसिया, नोंसोर फैनांसिगौ, नोंसिनि खामानिया जाबाय होननानै डिसिया फन हरनायखाय, मण्डला दिनै लेंहरनायखाय
बे खामानिखौ जाबाय होननानै जों फोथायबाय आरो जों मोनथियामोन बिदि सरखारनिफ्राय दिनै सुबिदा मोनगोन होननानै जोंहा जेबो टारगेट गैयामोन आरो टारगेट गैयामोन नाथाय देवानिफ्राय बेखौ थाबायनो आखायाव लादोंमोन गोबां मानसिफ्रा बादा होदों देवानिफ्राय थाबायनाङा नोंसोर खबर मोनखागोन सरखारनिफ्राय बे रांखौ मोनगोन होननानै बुंनायाव दिनै सरकारा होनायनि थाखाय गोबां बे सुबिदाखौ होनायनि थाखाय दिनै न'खराव दुखु दाहाजों दिनै बे साहाय्य होनायनि थाखाय हाजासे हामबाय होनदों आरो आं नोंनो गथायबाय बेनोसै बावैसो चिराङाव सामलायजानाय चेक राननाय हाबाफारियाव मानगोनां आसामनि दानाय लुनायनि मन्थ्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदिहाय फोरमायथियो बिथाङा मा फोरमायथिदोंमोन जोंनि सेराव बे एक्सक्लुसिभ भिडिअ'आ दङ नोंथांमोननि सेराव जोङो नैबे एक्सक्लुसिभ भिडिअ'खौ दिन्थिनो आखायाव लाबाय তেওঁলোকে যাতে পঢ়া শুনাত মানে কোনো ধৰণৰ অসুবিধা নাপায় তাক লক্ষ্যত ৰাখি পেলাই যাতে শিশু কল্যাণ আশ্ৰম বা তেওঁলোকৰ পঢ়া শুনাৰ ক্ষেত্ৰত আমি সহায় কৰিব পাৰি বিভিন্ন আঁচনিৰ জৰিয়তে সেইটো আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ যিয়ে নহওক আমি বিচাৰোঁ যে ক'ভিডত মানুহ মৃত্যু হ'ব নালাগে আৰু মৃত্যু হোৱাৰ অৱস্থা অহাৰ আগে আগে যাতে আমি ৰাইজৰ মাজৰ সজাগতা আনি পেলাই এই বেমাৰটো যাতে নহয় তাৰ কাৰণে ব্যৱস্থা মানে আমাৰ হাতত যথেষ্ট আছে সেইটো ৰাজ্যৰ ওচৰলৈ লৈ যাব লাগে ভেকচিনেশ্যন প্ৰগ্ৰাম আৰু যিটো এটা ছ'চিয়েল এৱাৰনেছ কোনো চৰকাৰী আঁচনি এইটো জনভাগিদাৰী বুলি কৈ আছে যে জনগণৰ সহায় অবিহনে কোনোদিন সফল নহয় তো চৰকাৰে আঁচনি ল'ব পাৰে কিন্তু জনগণৰ সহায় অবিহনে এইটো সফল নহয় তো আমি এই ক্ষেত্ৰত জনগণৰ ৰাইজৰ পৰা সঁহাৰি বা সহযোগিতা আমি আশা কৰি আছোঁ ছাৰ আজি যিটো তালিকা প্ৰকাশ হৈছে কোভিড পজিটিভিটি কেছ কম আহিছে অসমৰ অন্যান্য জিলাৰ তুলনাত এইটো ভাল খবৰ তথাপিও ইয়াত কোভিড যে আছে এইটো আমাৰ কাৰণে যথেষ্ট কাৰণ তাক ভিত্তি কৰি আমি মোকাবিলা কৰিবৰ কাৰণে প্ৰস্তুতি চলাওঁ আমি কোনো নেগলেক্ট কৰিব নোৱাৰোঁ ৪৩গৰাকী ব্যক্তিৰ মৃত্যুবৰণ ঘটিল এইটো ইমান সহজ কথা নহয় তৃতীয় ৱেভৰ কথা আহি আছে যদি আহি যায় তাৰ কাৰণে আমি প্ৰিপেয়াৰ কৰিব সেইকাৰণে আমি নেগলেক্ট কৰা নাই খুব চিৰিয়াছলি লৈছোঁ আৰু ভেকচিনেশ্যন প্ৰগ্ৰামটো আৰু এক্সিলাৰেট কৰিবৰ কাৰণে আসাম চৰকাৰে বিভিন্ন মানে পলিচি লৈ আছে যাতে আমাৰ আগষ্ট মাহৰ ভিতৰতে যিখিনি টাৰ্গেট আছে সেইটো সম্পূৰ্ণ হৈ যায় আৰু যিবিলাক মুখ্যমন্ত্ৰীৰ বিধৱা আঁচনি COVID-19 বিধৱা আঁচনি সেইটো কিছুমান কণ্ডিশ্যনত দিয়া হয় যেনেকৈ এটা পৰিয়ালত যদি চৰকাৰী চাকৰিয়াল আছে সেই পৰিয়ালক আমি দিয়া নাই আৰু যিসকলৰ পৰিয়ালৰ আয় বছৰেকীয়া আয় 5 লাখতকৈ উৰ্ধত তেওঁলোকক আমি দিয়া নাই টাৰ্গেটটো হ'ল যে যিসকল মহিলা বিধৱা হ'ল তেওঁলোকে যদি প্ৰকৃততে গৰীব হয় সেই গৰীব মহিলাসকলক সহায় কৰাটো সেইকাৰণে 2.5 লাখ টকাৰ এককালীন সাহায্য তেওঁলোকক প্ৰদান কৰা হৈছে আৰু চিৰাং জিলাত 13গৰাকী বিধৱা মহিলাসকলক আজি আনুষ্ঠানিকভাৱে প্ৰদান কৰা হ'ল তাৰে মাজত যদি এটা দুটা থাকি গৈছে তেওঁলোককো বাদ দিয়া নহ'ব আমি जिला प्रशासनक इतिमध्ये কথাটো कर'ना जे COVID-19 होननानै जायखौ बुंनाय जादों कर'नानि जे मोनसे पेन्डेमिक ताते बिराद गोबां मानसिफ्रा थैबाय आरो ओरैबायदि न'खर गोरिब न'खराव जायफ्रा थैनानै थांबाय आरो बिनि बिसिया माने रान्दि जाबाय आरो जायफ्रा कुनु माने रां खामायनायनि गुबुन लामा गैया गथ' गथाय नायनांगौ फोरोंनांगौ बे न'खर नायनांगौ बेबायदि गोरिब न'खरनो रांनि अनसुंथाइ होनो थाखाय एककालीन साहाय्य हिसाबै 2.5 लाख टाका मुख्यमंत्रीनि जे विधवा आसनि बे आसनिखौ खालामनाय जादों आरो इतिमध्ये चिरां जिल्लायाव 13 जनखौ माने फार्स्ट लिस्ट हिसाबै आङो बाहाय दिनै होफैबाय किन्तु बे लिस्टआ माने जोबथा लिस्ट नङा जेसेबां थैगोन बेबायदि केसाव सोरबा विधवा जालांगोन बिसोरनो रान्दि जालांनाय मानसिफोरनो साफ्रोमनोबो जों होलांगोन बाहाय खालि मोनसे कन्डिशन दङ जे 5 लाखनि बारा जायफोरनि न'खरनि आय बिसोर मोननाय नङा आरो जायफोरनि न'खराव साख्रि लानाय मानसि दङ सरकारि साख्रि बिसोरनो होनाय जानाय नङा तो बेखौ नोजोर होनानै इभेन सोरहाबा जुदि सोरबा माने मास्टार रल एबा गुबुन गुबुन माने माबायाव खामानि मावगासिनो दं बिनि आया जुदि 5 लाखनि बारा नङा बिसोरबो मोननो हागोन
आरो बेजों लोगोसेयैनो उन्दैफोरनि जि मोनसे आसन शिशु आसन बेनि गेजेरजों जायफोरनि बिमा बिफाया थैलांनानै गथ'फ्रा मावरिया जाबाय बिसोरो 3,500 मासाव मोननो हानाय बेनि मोनसे आसनि तैयार खालामदों आरो बिनि दारै माने गथ'फोरनि उनावहाय लेखा फरायनाय थांनानै थानाय आरो गावनि जिउ दानायाव जाहाथे हेंथा फैया बेनि थाखाय बे रां अनसुंथाइखौ होनाय जादों लोगोसेयैनो बेवहाय बेफोरबायदि गथ'फोरखौ बिसोरखौ नायनो जुदि गुबुन मानसि गैलाबा एबा कल्याण आश्रम एबा गुबुन गुबुन राहाजों मदद होनानै बिसोरनि फरायनाय थांनानै थानायनि लामाखौ बानायनायनि थाखाय सरकारा बे आसनखौ लादों। सेकेन्ड लिस्टआ माब्ला समाव जागोन? सेकेन्ड लिस्टआ माब्ला समाव जागोन? सेकेन्ड लिस्टआ बियो माने मोनसे समाव फैगोन दिनै डेटखौ आं बुंनो हाया बेबायदि थैयोबा जेरावनो बिदि मोनसे थैनानै सोरबा जुदि रान्दि जादोंबा बेखौ डिसि अफिसनिफ्राय डिस्ट्रिक्ट बे जिल्ला बेंगिरिनिफ्राय बे लिस्टखौ बानायबाय थागोन आरो बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ केबिनेट मोनफ्रोमबो डिसिसन लायै जों माने रानलांनायनि लामा बिनि सायाव गासिबो थिग जालांगोन खारन एसेम्ब्लियावबो जोङो डिसिसन लादोंबाबो माखासे बहुद टेकनिकेल खोथा थानायनि थाखाय दाखालिनि जि एसेम्ब्लि सेसन फार्स्ट पार्ट बाहाय बर' रावजों कुइसन खालामनो हाया खालामगोन आं बेखौ नोजोर होगोन आरो बिनि सायाव रायज्लायगोन।